गुगुनि मोनजानोसै नै गुगुनि सारायाबो दुंखाबाय पासफोरन खोलिया बुट jalai रुटी गरम गरम पूरी Telepon दिनै बुटजों पुरिजों जानो नागिरदों गरम गरम पुरी गोजा ना Pernah kayak nanti ke sana ini kunci kopi bawang kongsi tai mama jaga jaga masih kena mau pernah lagi nak berat kemarin ini Nabe? Nyompok Hoi dah, Raza. Apa ada yang? Mau. Hello. Không na. Hả? Không Người. Nó lại nhìn ra ngọt nên là thử nó ngọt nữa. Đấy chắc tiếng bẩn. Bây giờ nó như thế nào? Cái này đã cái Apa dari Hanes. Bang kurang lari sampai. Bazaya संलांदोंमोन थ' ना माखो जाथारसै गुगुनियामोन गोरबावनोसै नाखानानै दोननायखौ लांफिनांसिगोन डिस्टार्ब दा खालामखा नङाबा मोनजानाय नङा होखाबायलै गुवर नाखाबाय मानोबा बेरखो सारायाबो दुङाखै दुंसै मोनथामसो जाबायदां बियो पुरिखौ दहायनो सामब्राम बानलुआ प्लास्टिकआव मोननाय बायदि मोनोमोन आङो दंना गैयाथाय Kalau plastik ya man. Dong. Puriya. Garam puri. Ada. Gugnia lah, gugnia. Ini bisa. Dia sense kalau begini. Ada. Itu macam. Siapa tahu ini. Raw. Langgo. Era final masih sudah ketahuan. Banlu hani banlu. Baik.
एवढे नांगौ मोनसे लाल साहा मोनसे गाइखेर साहा मटर माबा बुट पुरी सामब्राम पियाज जानोसै बेबो बानलु बानलुनि मोनागे जाबाय हे सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ जन जाबाय बिदिब्ला साहाखौ लोंनोसै आं नोंखौ यम यम गोथाव साहाबो जाबाय नै बेखौ हायनांगौसो सासेना लाल साहा साहा रुटि घुगुनि प्याज मिर्चा नै फैदो लाल साहाबो जाबाय जादो नोंथ' बुरजा जाथारबाय आंबो जानोसै टाटा बाय बाय